बिनि फिसाला बेलाय बिनि जेयाव नांनायालाय बिराद मोजां खामानि मावबाय खिन्थु नोङो साबास बिराद मोजां खामानि मावबाय नों खिन्थु एबार सुख शान्ति लाइफखौ मोनजालांसिगोन आरोना बेंगलराव हौवा लोगो हमनो थांबाय नै भइसखौ होआखै आङो माबाखौ साउन्डखौ मिउट खालामदों मानो होनबा कपिराइट फैनांगौ आसुरित मोनबाय आं निजिरानि गामिनि मानसिया नुदोंना नुवाखै बिमा बिफाया नुदोंना नुवाखै बे भिडिअखौ नुदोंना नुवाखै नुनानैबो नुयै बायदि थायो नामा बिमा बिफानि थाखाय जायो बेफोर गाज्रि हुदाफोरा खायफा खायफा नालाय हाबा जाया मा जाया सासे हौवाजों बोरै थांखो हाबा मोनजासिगोन रायजोफोर हाबा जानो थाखाय रेडि जादो जोंना बर'नि एक्ट्रेसआ हाबा जासिगोन मिथिगौना आरो बे हौवाया बबे गामिनि मा जायगानि आं बेखौ मिन्थिनो लुगैदों हौवानि लोगोफोर सोरबाफोर नायदोंबा हौवानि गामिनि एबा सोरबा सिनायनाय हौवाखौ सिनायनाय मानसिफोर नायदोंबा आंनो कमेन्ट खालामलाय बबे गामियाव हाबा जाहैसिगोन बेखौ आं मिन्थिनो लुगैदों आरोना मानो होनबा जोंबोथ' हाबाखौथ' जानो थांनांगोन आरोबा खै नाम्बार हौवा बेबा बे खै नाम्बाराव हौवा जानो थांगासिनो आं बेखौबो मिन्थिनो लुगैदों बिनि थाखायनो हौवानि गामिखौ एकदम मिथिथारनो लुगैदों आरोना कमेन्ट खालामनानै खिथालाय हौवा गोदाननि गामिखौ आं मिन्थिनो लुगैदों आङो मोनसे खोथाखौ सिन्था जादों आङो खोन्थालांगासिनो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दा साननैसो नुदोंआनो ना सोरबा हौवाखौ लोगो हमहैनाय जोंनि बर'नि एक्ट्रेसआ आङो सिन्था जादों आङो हौवानि खोथाखौ साननानै सिन्था जादों बिनिखौथ' आङो जेबो साना मिथिगौना बेना हुदा जालांबाय सासे 14 बोसोर गथ'नि बिमा इयो आरो हौवाया सासेल' नङा साथाम साब्रै जालांबाय आरो हौवानि मा होनो सिगां फार्स्टनि हौवाया दाबो दं थैयाखै मिथिगौना 3 नाम्बार हौवायासो थैदों बेना सिगांनि हौवाया दाबो दङ आङो होदों स्क्रिनाव बेखौबो नायनानै ला बे हौवाखौ बियो सिगाङो जेब्ला इयो गारनोसै समाव बे हौवाखौ गारहां जानायाव बे हौवाखौ दानख्ला सुख्लाब खालामदों बिनि बिखुमजोजों बियो अयथासार खालामबोनानै जाबोनाय मानसि इयो मिथिगौना बिखुमजोखौ दायना होनना रायनानै अनेक गाज्रि होननानै रायनानै नांलाय जाबोनाय सासे मानसि इयो खुलुखुनिया आं हौवाखौ सिन्था जाहरदों ओइ हौवानि खोथाखौ आङो सानदों आरोना उननिखौ मारै जागोन ना मेगन गैया नामा जेनेबा हिनजाव नागिरना मोनासै नामा सोरबा कमेन्टआव बुंहरखादों बे हौवाखौ हिनजाव एकदम गांहाबना थानाय आरो हिनजाव मोनफेरै बेफोरबायदि नुखायो बिनि थाखायनो बेखौ लादों बियो इदि होननायखौ आङो नुनो मोनदों आरोना कमेन्टफोराव आङो सिगांनि हौवाया थैनानै थाङाखै दाबो दङ गथ'आबो दङ 14 बोसोरनि आं स्क्रिनाव होलांगासिनो आङो माखासे खोथाखौ सानदों इनि थाखायनो आङो भिडिअखौ बानाया सानदोंमोन थेवबो आङो बानायनांगौ गोनां जादों माखासे बियो आंखौ बाथ्रा बुंनायफोरखौ आं गोसोखांदों आरोना सिगां आं बे भिडिअफोरखौबो देखायलांगोन प्ले खालाम आं देखायलांगोन दै आङो फंनैसो बाथ्राखौ बिनि सिगाङावनो बुंना होनि बिनि न'खरनि मानसिया नुदोंना नुवाखै बेखौसो आं आसुरित मोनदों बिनि बिमा बिफाया नुदोंना नुवाखै बेखौ इयोदि बेंगलराव थांनानै सासे हौवाजों मोनसे रुमाव थाहैदों आरो लोगो हमहैदों आरो साननांगौ न'नि मानसिफ्राबो नंगौना नङा आंनि फिसा दंखायो हौवा गारखांखानाय आरो बेफोरबायदि आखलखौ जों बोरै नुबाय थानो गामिनि मानसिया माखौ नायनानै थादों आं बेखौसो सानदों आरोना बिमा बिफाया बादा होआ नामा इनिया नैबेनिया निजिरानिया बेखौसो आं सानो आरो फिसाजोनावबो मबाइल गिदिर दं होननानै आं खोनानो मोनदों फिसाजोआ नुदोंना नुवाखै बिमानि बिदि आखलखौ आसुरित मोनदों आं आयौ बेफोरबायदिबो खालामनो हायो नालाय फिसाजोआनो सिख्ला जाबाय गाबोन समफोर दख'ना गानबानो सिख्ला नुबाय 14 बोसोरनि जाबाय बिनि थाखायनोथ' नों फिसाजोखौ देखायनो बायो ना बेफोरबायदि सेंग्रा हौवा लफायनो थाखाय आरो गावखौ हाबा जादों होननानै लानो बायो बेफोरबायदि लफायनो थाखाय सम गैला नोंना बेफोरबायदि सेंग्रा हौवा लफायनो थाखाय नोंनिफ्राय आं जोबोद उन्दै आंनानो सम गैला आंनो बुरिबाय मिथिगौना बेफोरबायदि सेंग्रा हौवा लफायनो थाखाय आं जोबोद सिन्था जादोंलै आयै बै हौवानि थाखाय हौवानि न'खरनि खोथाखौ सानहरदों आरोना आङो हौवायाथ' नुखादों जानांगौ ससियेल मिडियायाव बिनि जाथायफोरखौ इयो आरो मा आखुनि मानसि बङाइगावआव मा खामानि मावनानै जायोमोन बेफोरखौथ' मिथिखायो जानांगौ बिनि बिमाया आंखौ बै साननैसो सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन निजिराया बुंदों जोंनि मामि बाबाया मैदेरखौ एबसुनो लगायना दोनदों मा खोथायाव नैबे बाथ्राया दा मा इयो मा प्ले खालामनि आं भिडिअखौ साउन्डखौ होनानै नाय हौवाया लाखुमादों ओमफ्राय हालाब एनावथ' लाजिनाय गैयाना बेना हुदा जालांबाय हिनजावना हुदा जालांबाय बियो इदि खालामनो थाखाय सोरबा हौवाफोरजों हटेल रुम थानाय
सोरबा हौवाजों देहा सोलेर जासिना होनाय बेना हुदा जालांबाय सारन हगार जानायसि सासे गलि गैजानो रोङै नायना ला नोंथांमोना नुबायना नुबाय दा हौवाया थाखुमाबाय थादों थेवबो हगाराखै इयो हौवाखौ आरो मोनसे भिडिअ दंबावो इखौबो देखायगोन आं हौवाया थाखुमाबाय थादों लाजिदों बेसोरा बबे गामिनि बे हौवाया हाबा जानो थांगोनलै आंबो जुदि लामारथारोबा हाबा जामारोबा हाबा जानो थांगोन आंबो लेंहर आंखौबो दे हौवा लागोआ लेंहरबानो जाबाय हिनजाव लागोआ नङा आयु माने इदि नोंसोरो बिब'बो बिनानावबो सबनिसाय निजेराया न'खराव गिदिरसिन दै इसानि फिसाजोनि मादाव हौवासा सानै दंबावो आरोबाव फंबाय ओमफ्राय बिनानाव सासे दङ निजेराया देरसिन फिसाजोआनो जुदि देरसिन मानसियानो बेफोरबायदि आखल देखायोबा होमबा उन्दैफोरालाय माथो उन्दैफोरखौ मा फोरोंगोन नोङो हो नों जुदि उन्दैफोरखौ माबा मोनसे मोजां फोरोंबा उन्दैफोराथ' बुङो नोंनो बेफोरबायदि नोंनि बाथ्राखौ आं मानो खोनासंनो हो बेफोरबायदि आयौ आसुरित दा बेयावनो बुंगोन आंखौ खायफा मानसिफोरा नों मेगन सादों आरो इयाव बुंगोन आंखौ नोंलाय लोगो हमनो थाङाखै आं लोगो हमनो थांबाबो बियो आंनि सोर जायो नोंसोर मिथिगौ आङो भिडिअ होगासिनो एसे उनाव बिनि बायदि आंहा हाबा जानानै 14 बोसोर गथ'नि बिमा नङा आङो गथ'नि खोथाखौ साननांगौ बैसोआबो जायाखै नङा जाबाय नोंना एसे लाजिनो सोलोंदो मिथिगौ ना फिसाजो दं नोंना आयौ साबैसे हौवा जालांखो बै हौवानि न'खरनि मानसिफोरा बै हौवानि गामिनि मानसिफोरा नोंखौ नुबा आयौ एसेबो लाजिनाय गैया एसेबां लाजि एसेबां गोलैसोनानै थानाय मानसि थोस आरो मोनसे भिडिअ देखायबावनाय आं बेखौ नोंथांमोना नायना लानाय खौ आं भइस होगोन बेंगलराव बेरायफैदों जोंहा सक जानो फैदों आरोना बोरायजों आंजों नै आसोला माबा नागिरो लाजिदों बोरायजों आंजोंनो लाजिदों मोखां खोबथेबाबो खोबथेनो हायाखै बेंगलराव बेरायफैदों जोंहा मा होनदों इयो बोरायजों आंजोंनो हाबा जाबाय मालाबानो साबैसे बोराय दङ नोंना हा ओइ दाख्लै साननैसो नोङो बै थैनाय ड्राग्स फाग्लाखौ गाबै गाबै बिनि अनगा आं रावखौबो नोजोर होनो हाया बिनि अनगा आङो रावखौबो गोसोखाङा इदि होननानै नों गाबै गाबै पस्ट होबाय थाबाय गाबै गाबै स्टेटास होबाय थाबाय बेखौ गोसोखाङै हा बेखौबो बोराय होनाय आरो सासे दंबावो नोंना सिगांनि हौवा आरो दा बोराय जाबाय जायनि न'खराव मोनलांगोन जायनि न'खरनि मानसिया बे निजोराखौ गोसथोदों बे सेंग्राया साबधान जा नोंसिनि न'खरा सिलिंखार जानो थाखाय बारा गोबाव गैला सिदा खोथा होनखाबाय आं मिथिगौ ना नोंथांमोना गोथौयै सानना नायबानो जाबाय न'खरा बरबाद जागोन खिन्थु बेफोरबायदि बिहामजो मोनबा बेनि थाखायनो दानो जाहांनायावनो जुदि लामाखौ फोसाबना लायोबा नोंसोराबो मोजां जुदि फोसाबना लाया बे नोंथांमोननि गोसो आं जेबो बुंबाय थाया जायखिजाया फंनैसो बाथ्राखौ आं नोंथांमोननो शेयार खालामना होबाय थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ आरो जोबजासिम नायनानै गोजोननाय थाबाय लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना आसुरित मोनदों आं निजोरानि न'खरनि बिमा बिफाखौ आयौ बादा होआ नामा गामिनि मानसिफोरा हमा नामा गामिनि रायजोआ हमा नामा हमा गामिनि रायजोआ बिदिखौ जय हिन्द रायजो राजाफोर नै दिनै मोनसे भिडिअ होनो गोसो जादों आरोखि ना नैबे भिडिअआ रिप्लाइ भिडिअ जागोन मानो होनोबा जाय बुजिनो गोरोंफ्रा कमेन्ट बक्सनि गेजेरजों लिरहरनो हागोन आरो थाबैनो फोरमायनो हागोन आरोखि ना आङो नैबे भिडिअखौ बिदिबा ओइ सोरां ना खोमसि नोंनि जिनिसा बिदिबायदि थेनथ'बाय नामा गोजां बोथोर फैनायखाय गुन्दा हारामि नों जे कमेन्टआव मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा पासथा बिदि मारिगासिनो जे आंनो कमेन्टआव मा साननानै बेबायदि मारिगासिनो नों गुन्दा हारामिफोर लाजिया नोंसोरो साला थांमोनहा दिनैनि भिडिअखौथ' नुखाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोखि ना रायजो राजाफोर आरो जायफोर चेनेलाव गोदानै नायदों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन ना मा होनो लोगोफोर बाय होमब्ला नेथ'लायनानै थाथ'दो